Burkhawgara Brahmo, Sumuke Yami Yuji Brahmo Bulemate, Packet Damoria, Hopol, and Bijoy Eta Monopol Way, Kamkura, a Kajol economy, Duzon Purple Olesu, তাতে আপনারা সকলৰ সহায় সহযোগিতা কামনা কৰি আমি আজি আগবাঢ়িলো আৰু লগতে নুজাফিনাই সাফামবজনী মাউতি বিটামনিসम मोनसे खौरां जे এইবাरनि फैगौ 23 तारिख एप्रिलाव जानो गोनां लोकसभा एबा पार्लियामेन्टारि इलेक्शन बाय बिजाथि महरै जा इउजि ब्रह्म सारखौ बिजाथि महरै दिखांनानै जे हाबाफारिखौ लानानै जोङो खामानि मावगासिनो दङ बै साफ्रोमबो जेसेबां खस्थ' खालामनानै खामानि मावबाय थादों आरो गासैबो समानै खस्थ' खालामनानै खामानि मावनानै फिथाइ महरै जों देरहासार जानायनि मोनसे सिमां देरहासार जानायनि मोनसे लामा बेखौ मोगथां महर होनो थाखाय दिनै जों गासै हाबाफारिखौ साखाफारा जाबाय दा बेनिखायनो साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनाय जे फैगौ 23 तारिख एप्रिलनि जाय लोकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांमोनहा बयबो दले दले भाग लानानै जोंनि बिजाथिखौ देरहासार खालामनायाव नोंथांमोनहा बयबो आवगायबोगोन आरो जोंनि बे फारफ्रोमनिफ्राय गोग्लैसोनाय जोंनि जौगाहायै बे अबस्थाखौ जों जाहाथे जौगानाय मोनसे परिबेश लाबोनो हायो आरो जोंनि गेजेराव अनलायनाय शान्ति सम्प्रीति बजाय राखिবলৈ যাতে আমি সক্ষম হয় এই কারণে আমি प्रार्थी हिसाबे प्रक्षेप करा इउजि ब्रह्मक आमी जिकोनो प्रकारे बा जिकोनो अवस्थाते बा जिकोनो परिस्थितिते जाते आमी विजयी करिब पारे সেই কারণে আপোনালোক সকলোলৈ মোৰ আন্তৰিক অনুৰোধ থাকিল आरो दिनैनि गासै जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ जोंनि बे मावख'आवनो नैबे अफिसावनो जिरायनानै जोङो बाथ्राफोरखौ रायज्लायनानै समनि गेजेरजों बबे समाव जेखौ मावनांगौ बेखौ मावनो थाखाय जों थागथियारि जालांबाय थागोन आरो बेनि थाखायनो दिनै बे अफिसखौ गोथार गोसोजों गोथार समाव बेखेवनानै जोंनि गासै नाजानाय जोंनि हास्थायनाय जोंनि सिमां बे गासैबो जाहाथे जाफुङो बेनि थाखाय दिनै बे मावख'खौ बेखेवनो थाखाय आवगायनाय जाबाय आसा खालामो जोंनि गासै समस्याफोरा जोंनि गासै साननायफोरा बे अफिसनि गेजेरजों मोजाङै जाफुंगोन आरो जोंनि गासै जोंनि थांखिखौ जोङो जाफुंहोनो हागोन बेखौ मिजिं खालामनानै दिनैनि बे माबाखौ अफिसखौ बेखेवनो थाखाय आवगायनाय जाबाय गोजोन्थों।